खुलुमबाय जों दिनै खैराबारि बे दावहारु फोथाराव दुलाराय बर' साहित्य सभानि जा 59थि बोसोरसालिया जथुमा खुंनो लादों बे खुंनो लानायनि हाबाफारिनि मोनसे दिन्थिफुंसालिनि मोनसे बाहागो हिसाबै जोंबो बर' न'खरखौ बेयावहा माने मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय नाजानाय जादों आरो बे दिन्थिफुंनायनि गेजेरनि हाबाफारि हिसाबैनो दिनै जों बे दिनैनि बे तारिखआव 2 मागो शुक्रबार अक्ट'आव जों बे गोथार सानाव दिनै जों बे न'खरनि सिथ्लायाव जोंनि बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि नेरसोन जा सिजौ मेर बेखौ जों गायसननो आखायाव लादों आरो दिनै बेनिनो हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ जों सिजौखौ लाबोनानै जों गायनाय जाबाय आरो दा दसे उनावनो जोंहा आर'ज जागोन बे आर'जआव जोंहा खैराबारि गासै ओनसोलनि माइनावफोरा फैदों आरो जोंनि गुबै आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो फैदों जोंनि खैराबारि आनसलिक बाथौ आफादनि बायदिसिना बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो फैदों जोंनि खाथियाव लोगोआवनो जों डिस्ट्रिक्टनि फोसावगिरि एबा बर्तमान दुलाराय बाथौ धोरोमनि गोदानै गायसनजानाय जा बिथां फोसावगिरि निर्जय बर' बिथाङाबो जोंनो बाहागो लादों आरो बे हिसाबैनो जों दिनैनि बे आर'जखौ मोजाङै जाफुंसार होनानै दिनैनि हाबाफारिखौ जों जाफुंसार होगोन आरो बेनि लोगोआवनो जोङो जोंनि गासै बर' न'खरनि गासै जिखिनि बे सावगारिखौ जों मोजाङै बेरखांहोनो थाखाय नाजादों बेयाव जों इसिं न' बानायदों भान्दार बानायदों ओमफ्राय इसिं न'आव बाहागो 3 बानायदों इसिं न' अखं न' खफ्रा बिदिहाय जों बानायनाय जादों सौरा न' दङ ओमफ्राय टेंकिसालि दङ ओमफ्राय एम्फौ फिसा फिसिनायनि न' जों बानायदों बोरमा दोननाय गन्द्रा बानायदों दाउनि गराल बानायदों अमा गराल दङ ओमफ्राय हांसोनिबो गराल बायदि दङ फुख्रि बानायदों ओमफ्राय जोंहा फिरफिलाबो बिरहोगोन दिनै जोंनि बाथौ धोरोमनि फिरफिला बिरनाय जागोन ओमफ्राय बिनि लोगोआवनो जों गोथैसिखौबो जों बावगोन बिदिहाय जों गासै हाबाफारिखौ दिनैनि जा माबायाव जोंनि बे सेथलायाव जों जाफुंसार होगोन आरो बिदिनो जों दिनै हाबाफारिखौ जों बिदिनो फोजोबगोन। बिदिब्ला थारमाने जायफोरा माने नैबे दिन्थिफुंसालियाव जायफोर नायनो फैगोन बिथांमोना थारमाने बर'नि जि माने आसारखान्थि बे गासैखौबो नुनो मोनगोन बेखौ जों नाजादों जोंनि बर'नि जेनाखि आगोलनि बर'नि जिथु बर' न'खरनि सावगारि दोरोङारि सावगारि बेखौ जों बेयाव दिन्थिफुंनो थाखाय नाजादों आरो बे हिसाबै जों जेसेबां हायो बिदिनो जों दा मावसोमनाय जाबाय जोंहा 95% जोंनि खामानिया दालागै जाबाय आरो दिनैसिम आरो साननै दंबावो जोंनि आखायाव बे साननैयाव जों गासैखौबो जों साजायनो गोनां मालफोरखौ जों साजायजोबगोन होननानै आसा फारिदों। बर'नि न'खरा सरासनस्रायै बान्दारा माथिं थायो बेनिफ्राय न'मा न' माथिं थायो उन्दुग्राया माथिं थायो बेखौ एसे जोंनि बर'नि जा माबा न'खरनि खान्थि हिसाबैबा जोंहा गिबियावनो इसिं न'आ साहाथिं थायो भान्दारा बे इसिं न'नि साहा सानजा थायो ओमफ्राय थाग्रा न'आ सोनाबाथिं थायो ओमफ्राय गुलि न'आ लामा मोखांथिं थायो ओमफ्राय बे बायदिसिना दोननाय न'आ खोलाहाथिं थायो ओमफ्राय सानजाथिंबो न' गंसे थायोमोन खिन्थु जों बेयाव एसेबां देखायनाय जायाखिसै जियानो जाथों जोंनि अमा गन्द्राखौ जों खोलाहाथिं दोनदों ओमफ्राय जों दाउनि गराल हांसोखौ जों हाखराव दोनदों आरो बिदि जों दाउखौ जों बे न'आव दोनदों बिदि जों गासैखौबो बेयाव देखायजोबनो नाजादों आरोखि जोंनि बे नांलायाव जों थालिर बिफां गायनानै बेयाव जों गासै जोंनि बेयाव नायनो फैनाय गासै नायगिरिफोरखौनो जों बरायनो थाखाय बेयाव लाइजौलाय होनानै आलारि बाथि फोजोंनानै जों गय जरा फाथै जरा होनानै जों दोनदों आरो बिदिनो जों गासै फैनायखौनो जों बरायगोन बे हिसाबै जोंनियाव बरायनानै लाबोनानै जों दिन्थिफुंसालिखौ मोजाङै दिन्थिगोन।